आलादा बड'लेण्ड रायजोखौ दाबिनानै दिनै जे क'क्राझाराव गेदेरथार सुबुं गौमा लादों। बे सुबुं गौमानि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज होनो नागिरबावदों फिन खेबसेबाव जे बर' हारिनि जे जेंना बे जेंनाखौ सुस्रांजानायखौ जोङो थाबैनो लुबैदों। भारत सरकारा जोंनो गले गले खोथा होबाय थादों, किन्तु बिथांमोना दिनैसिमबो गावसिनि खोथाखौ मोगथां महर होआखै। थांनाय 2014नि जे बिजेपिनि जे मेनिफेस्टो, बे इलेक्शन मेनिफेस्टोआवबो बिथांमोना रोखायैनो बुंखादोंमोन जे बर' हारिनि जे जेंना आलादा बड'लेण्डखौ दाबिनानै जे सोमावसारबाय थानाय बे जेंनाखौ बिथांमोना सरकाराव बा पावाराव फैयोबा बिथांमोना सुस्रांगोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदोंमोन। किन्तु बिथांमोना दिनैसिमबो बिथांमोननि जे खोथा बेखौ लाखियाखै। बिनिखायनो जोङो बे सुबुं गौमानि गेजेरजों दिनै फिन खेबसेबाव जोङो भारत सरकारखौ जोङो खावलायनो हास्थायदों जाहाथे बिथांमोना जेरैबायदि तेलेंगानानि समस्याखौ समाधान खालामनानै होदों, जेरैबायदि जम्मु आरो काश्मीरनिफ्राय लादाखखौ दानानै होदों, लादाखआव इउनियन टेरिटरि दानानै होदों, थिग बेबादिनो आसामखौ बुखावनानै आलादा हादोर बड'लेण्डखौ दाफुंनानै होनांगौ होननानै जोङो दिनै फिन खेबसेबाव बे मास गेदारिंनि गेजेरजों जोङो भारत सरकारनिसिम जोङो बे खौरांखौ दैथायहरनो जोङो दिनै बेवहाय सुबुं गौमाखौ जोङो खालामदों। दिनैसिम भारत सरकारा जोंनि बे सोमावसारग्रा हान्जानि दैदेनगिरि बिथांमोननि सिगाङाव जेरैबायदि खोथा बुंदों, बिथांमोना बुंबाय थादों जे बर'फोरनि जे समस्या बे समस्याखौ बिथांमोना थाबैनो सुस्रांगोन होननानै। किन्तु बुंनायल' जों जानाय नङा, जोङो बेखौ प्रेक्टिकेलि इन प्रेक्टिकेल जोङो बेखौ मावफुंजानायखौ जोङो लुबैदों। बिथांमोना बुंबाय थादों न' डाउट जे जोङो सल्भ खालामगोन बर'फोरनि जे जेंना, बर'फोरनि जे समस्या बेखौ जोङो सुस्रांगोन, बर'फोरनि दाबि दावाखौ लानानै जोङो सावरायदोंबो। किन्तु प्रेक्टिकेलि जोङो बेखौ मोगथां महराव जोङो नायनो लुबैदों आरो जोंनि बर'फ्रा जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ बेखौ मोगथां महराव नुनो थाखाय दिनै हास्थायनानै बेबादि सुबुं गौमायाव दिनै बाहागो लादों। फैबाय थानाय समाव जोङो बेखौनो बुंनो हास्थायबावदों जे भारत सरकारा जुदि थाबैनो जोंनि जे आलादा हादोर बड'लेण्डखौ दाबिनायखौ बिथांमोना जुदि सुस्रांनानै होआबा, जोंनि बे दाबि दावा बा जोंनि जे सोमावसारनाय हाबाफारि बे सोमावसारनाय हाबाफारिखौ जोङो लांबाय थागोन। जे दिनसिम बड'लेण्डआ मोगथां महर मोना, जे दिनसिम जोङो बड'लेण्डखौ मोनफुङा, बे दिनसिम जोंनि मोदोमाव थै थरथिंसे थाजासिम जोङो बड'लेण्ड दाबिखौ जोङो दाबिबाय थागोन आरो बड'लेण्डखौ जोङो मोगथां महराव जोङो लाबोथारगोन। क'क्राझार लकसभानि सांसद बिथां नब कुमार सरनियाया जे थांनाय बाराव अबर'नि राजनिति खालामनानै बर' आरो अनाबर'नि गेजेराव जे मोनसे बिथांमोना गुलाय गुजाय बा जोंनि गेजेराव मोनसे खैसारखौ खालामदोंमोन, जोंनि गेजेराव मोनसे अहिंसानि बा बेबादि राजनितिखौ खालामदोंमोन। किन्तु दिनैनि दिनाव नब कुमार सरनियाया मोनसे राजखान्थि हान्जा दाखांनायनि उनाव बे अनाबर'नि जे गोहोम, बे अनाबर'नि गोहोमा बे बिटिसि ओनसोलाव गैलिया आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव जोंखौ जे माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन आङो बेखौ साना। मानो होनोबा जाय बिथांमोनखौ लानानै बिथाङा बर' अनाबर'नि राजनिति खालामदोंमोन, दिनै बै हारि माहारिफ्राबो बिथांमोनाबो बुजिनो हमबाय जे जों जुदि बे बड'लेण्ड ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव जों जुदि रायजो जानांगौबा जोङो बर'फोरजोंनो मिलायनानै बर'फोरजोंनो ज' खामानि मावनानै जोङो बेयावनो डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनांगोन बा बर'फोरखौ एंगारनानै बर'फोरखौ गारनानै जे राजनिति जाया बेखौ गुबुन गुबुन हारि माहारिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बुजिनो मोनबाय। बिनिखायनो अनाबर'नि जे गोहोम, आं सान्दों फैबाय थानाय समाव बेखौनो मोनसे बिथांमोना गोहोम खोख्लैनो हानाय नङा।